बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि गोख्रों खामानि मावनाय बिसायख'थिनि समाव रायजो राजानो खोथा होनाय बायदियै सरकारनि बिथांखिनि खामानिखौ गोख्रै मावफुंदों बिथां राकेश ब्रह्मआ दिनै सानसेनि गेजेरावनो मसलपुर बियाबनि सिङाव गं 20 गामिफोराव कमिउनिटि न'ब्लां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिथाङा बुंबावदों फैगौ 28 मार्चआव मोन 20 गामियाव लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनबावगोन मसलपुर बियाबनि मोनफ्रोमबो गामियावनो सरकारनि बिथांखिफोरखौ होगोन आरो मावफुंलांगोन होनना खोथा होबावदों इएम राकेश ब्रह्मआ दिनैनि बे हाबाफारियावनो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां राकेश ब्रह्मआ बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया मसलपुर बियाबाव फैनो गिदों मसलपुर बियाबाव हाग्रामा महिलारि फैयोब्लाबो बेसेबां रायजोफोरा मिटिंआव ओंखारगोन बियो गावनि आसि बिजौआवनो दं होनना बुंबावो थांनाय इलेक्शन समाव बुंलांनाय बायदि आरो बिटिआरनि रायजोफोरखौ खोथा होनाय बायदि आङो जारिमिन लिरनानै गालांनायनि आंनि जे सिमां मसलपुर समस्तियाव आं बायदि आरो जाहाथे आरो सासेबो माने एमसिएलए बा इएम आरो जन्म मोनला बेबायदि थासारियाव गालांनानै खामानि मावलांनायनि टेन्डेन्सि आरो बिनि स्पिरिटजों दिनै जोङो दिनैनि दिनाव दिनै 24 माने 26टा मिटिं जाग्रा न' 3 लाखनि गोजौआव एबाब गासिबो आप टु 11 लाख 11.5 लाख 15 लाखसिमहालागै आसनि दिनै सानसेयावनो जोङो 20टा उद्घाटन खालामदों आरो फैगौ 26 तारिखआव आनादार 20टा एखे सेम माने एखे माने मोनसे ड्रयिंजोंनो जायखौ जोङो माने कमिउनिटि हल आइ न' होननानै बुंदों बे न'खौ जोङो फैगौ 30 तारिखनि आगोलाव जोङो 60 माने 60टा न' जोङो गामि गामि बेखेवनानै होगोन आरो बेनो मोनसे जारिमिनखा गोदोनि समनिफ्राय दिनैहालागै मोनसे बिजि मोननो हायि गामिफ्रा दिनै गाजा गोमजा गोमो खालारजों गोजा दाइनालुम न'जों दिनै बेसेबांबा गिदिर गिदिर न' मसलपुर समस्तियाव फैगौ 6 दाननि गेजेराव जानो थांगासिनो दङ बे मोनसे मसलपुर समस्तियै बे जारिमिन आरोखि सारा गावनो खेबसे गामियाव फैनानै जेनेबा मिटिंआव होगोन होननानै बुंलांदोंमोन बे कमिउनिटि हलखौ होगोन होननानै ओमफ्राय दा बे बुंनाय लेखा दिनै सारा बे कमिउनिटि हलखौ बेखेवनानै होफैबाय दा बिनि थाखाय जोङो जोबोद मोजां मोनदों सारखौ दा बेबादिनो जोंनियाव होनाय बायदि दिनैनि दिनावनो सारा गोबां कमिउनिटि हल बेखेवबोबाय होननानै जों मिथिना मोनदों दा बेबादिनो जोंनियावबो बेखेवफैबाय सारा दा जेरैबायदि बिथाङा मावगासिनो दोङो लामानि खामानि बा बेबायदि कमिउनिटि हल बा मन्दिर बाथौ मन्दिर बेफोरबायदिखौबो गोबां होबोगासिनो दोङो दा बेबादिनो फैगोन समावबो सारा बेबादि खामानिखौ मावबाय थाथों मावबाय थागोन होननानै जोङो मिजिंथियो आरो गोबां राजखान्थि हान्जाफोरा बुङो जे प्रमद बर' दैदेननाय जि बिटिआर सरकार बे खामानि मावनो हाथाराखै होननानै दा बेनि सायाव मा बुंनो सानो दा बेखौथ' बुंखागोन जेनेबा जायफोरा उल्था जेनेबा माबा बिसोरो बांसिन बुङो बेबायदि माबाखौ नाथाय जोंनि मिथिनायाव बेबादि गोबां मोजां मोजां खामानिखौ मावबाय थादो गोबां फरायसाफोरनोबो गोबां सुबिदा होदो गोबां बेफोरबायदि मोजां मोजां खामानिखौ मावनायखौ जों नुबोबाय थादो आरो प्रमद सारखौ जिहेथु जों राकेश ब्रह्म बिथाङा गोबां जायगायावनो दाउ अमा बोरमा बेफोरबायदि रानबाय थानायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोननि जायगायाव माबायदि जादों दा बेबादिखौ जायफोरानोखि रेजिस्ट्रेसन जानाय रेजिस्टार थानाय सेल्फ हेल्प बिथांमोननो होगासिनो दोङो बेखौ जोङो नुदों मेगनजोंनो मोनदो जों गामियावबो बेफोरबायदि गथफोरा मोनदो आरो बेफोरबायदि दाउ अमा बा बोरमा बेफोरबायदिखौ रानबाय थानायखौ मोनदो आरो जोंहा जितु 24 नं मसलपुर समस्तिनि एमसिएलए लोगोसे बिथाङा सासे इएम बे इएम बिथाङा जेरैबायदि जोंनि गामियाव मोनसे कमिउनिटि हल गायसननो आखायाव लादों बेनि थाखाय साबायखर जोंनि रायजोआ जोबोद गोजोननाय मोनदों 11.5 लाख थाखानि मोनसे कमिउनिटि हल बेवहाय जोंहा गासै रायजोआनो सावरायलायनानै दिनै जायगाखौबो थिग खालामबाय आरो गासै रायजोआनो गोजोननाय मोनदों आरो आदसा दा रायजोआथ' बहुद बुङो नाथाय जोंनि नोजोराव दिनै सारा जोंनो 11.5 लाख थाखानि कमिउनिटि हलबो होबाय लामा दोंसेया 17 बोसोर बिपिएफनि दिनाव जायाखैमोन बे लामा दोंसेयाबो दिनै जाना थांदों ब्लक जाबनाय जों बिनि उनाव जेबो खामानि जायाखै होननानै बुंथावथाव लामा गैया आरो
फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि दैदेननायाव माबायदि खामानि मावजानायखौ लुबैयो नोंथाङा? दा जेरैबायदि जों नुदों रायजोनि जानानै बिथाङाथ' बिथांनि दैदेननायाव खामानिया मोजाङैनो सोलिबाय थादों आरो इयुनाव जुदि बिथाङानो जुदि CM जायोब्ला आरोबाव बेनिख्रुइ बांसिन खामानि जाबावथों बा रायजोआ हेफाजाब होगोन बेखौ आं आसा थियो आरो आंनि नोजोराव बिथाङा फैगोन इलेक्सनाव जै जानायाबो खाथां सरकार दैदेननायाबो साथां मानो होनबा बिथांनि खामानिखौ जों दिनैसिम नुगासिनो आरो जाय EM जाय MCLA बिथांमोनाबो गाव गावनि समस्ति गाव गावनि खामानिफोरखौ आखायाव लागासिनो दं। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, सार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।